Gangga topaya dini ज्राव हिन्जाव गारजादै हिन्जाव बिदा बिनानाव ओमफ्राय खबरफोरा माब्रै मोजां जानाय लामाया इनोसै हिन्जाव लाबोनांसिगो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंनिया मोजां नङा आरो लोगोफोर नै बे अखानि थाखायनो बिराद आंनिया मोजां नंथारा सेस्ला मानि आलाय सिलाय फिस्ला फिस्लि जाजोब्बाय हाब्रु दैब्रु नै लोगोफोर बिनि थाखायनो आंनि गोसोआ मोजां नङा आरो खबराबो मोजां नङा ओमफ्राय जोंहानाव आलासि फैना दंफैयो ओमफ्राय आलासिया अखा बोथोरनि थाखायसो फैनो हादो खोमा ओरैनोबाथ' लेंहरबाबो फैथारा ओमफ्राय दिनै फैदो आरो ओमफ्राय मानसियाबो एसे सादुसो लोगोफोर नोंथांमोना दा नायलांबाय था आंखौ दिन्थिलांनि नै इथिंजाय दं आरो इसोरो माने हौवाफोर नालाय माथो होनबावनो मालाय मबाइल नायना थानो मोनो आरो आलासिबाबो खासे आलासि नङाबाबो मबाइल नायना थानो मोनलायो ओमफ्राय मोनसे बाथ्रा खोन्थानि लोगोफोर गांगा थफाया दिनै ज्राव अखा बोथोरनि सान्दुं दुंनाय बायदि खेबसे नाहरखाना होनांगो सायाव बेयाव गथ-गथायाव गोलैना गाखांग्रायावनो गारलुननानै दोलाजलांबाय दा माथो साथै लासै जालायना दं आरो सानायनि कुबावनो बेसेरा माने आथिङावबो नांदो नै आथिङावबो नांदो लोगोफोर ओमफ्राय ना आरो आखायावबो नांदो ओमफ्राय फेन्दायावबो गाहामैनो नांदो जाहैबाय नाबथानायावनो दा गांगा थफाखौ बोसास्रि हरबानो जाबाय लोगोफोर थाब हामनाय बायदि मानो होनब्ला आखाया एसे डिफेक्ट जाना दं इना एसे ओमफ्राय नै आलासिया हायेन आलासिया लोगोफोर रोदासो रोदा माने रोदाया जोंहानि आदा आरो ओमफ्राय दिनैसो फैदो आलासि जानो फैनो होनबाबो फैनोनो मोना ओमफ्राय अखानि थाखायसो फैनो मोनदो खामानियाबो बेस्थ' थायो नालाय मिस्ट्रि मानसि नालाय इदिनो उफाय गैया बोथोर मोजां माथो आलासियानो फैनो हाखायानो ओमफ्राय सोरबा सोरबा सिनायदोना सोरि लोगोफोर मोजां नायना लालाय मोजां नायना ला ओमफ्राय आंहानि आवगायनि भिडिअफोर नायनाय खनसे एसे सिनायगोन र' ओमफ्राय दिनै ओंखाम ओंख्रि संनाय जालायबाय आरो आंनिया ओमफ्राय मिरामिससो जायोलै आदाया माने बेदर फिसाबो जानो नागिरा ओंखायनो मिरामिससो मैयानो फैदो आरो दा मिरामिससो संनांसिगोन थास'सो संनांसिगोन दा थास' ओंख्रिसो जागोन ना जाया जायो जेबाबो जायो आलु बाथोन देना होनांसिगोन सलायो लोगोफोर बोथोरानो मा एसे गाज्रि ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनोथ' बाखायो ओमफ्राय थेवबाबो संनांगोन ओमफ्राय गिजा थास' हानानै लाखाबाय ओमफ्राय आलु लेमनो नागिरदोंमोन आरो इसोरखौनो लेमनो इसेलां मटर एवनो नागिरदों आङो बेदर बायनो खारग'लायबाय र' मानो बेदर जाया नोंलाय नो आलु लेम सानैबो मा जायोखाय बिदासो इयो मालायथ' नङाना लेम नों लेमैनाया लेमा आङो ओंखाम ओंख्रि संनो होलांनोसै ओमफ्राय नोंसोर बै आलुखौ लेमना हरदो दे जागोना जायाखैलै दा आलु एवनाय ल'आनो एसे गोबाव हो बे ओंख्रिया माथो गोदौबायसो दं ए बोरैबा सं ओंख्रिफोरा आलासिया बेदर जाया जाहैबाय नालाय बिदानो ओमफ्राय मा ओइया गोदौख्लावलायो नामा दा बेदर जानाय आलासि बेदर जाना बेदर मोनजाफागोन ना नोंबो हो मानो जानो गारदो डाइलगावबा गान मोनजाथसं सोरबा लाबोना होफैथसं आथुर जालायगोन जानायावबा रे माबारमोन एकदमबारे आं दुगैनि पास्टारसं दुगैथां नामब्रुं ब्रुंनो जाबाथा दुगैखायनोथ' गोलैदो नोङो खोलिग्रायनो ओंखाम होबाय आरो नै आलासिनो लोगोफोर जेबो गैया पानिपुरि मानि एवलाय लांबाय आङो आलु भाजा आलु मटर भाजा ओमफ्राय थास' ओंख्रि जासिगोन दे इयो सोमनानै इनाथ' एख' गारनाय गैखाया सब हजम नोंखौलाय सोरथो ओंख्रिखौ सोना लानो होदा आंगा जादा आंबो जाना नायदो होमबा ना गुदुं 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 समाव जाजानाय नालाय आङो
दे जाबाय थादो दे दायो माबा रायलायनो गोनां दं नोंनो मा खोथा लायनो माबा गिफ्ट हरांदों आं नोंनो नोंना नङा नोंगोब्रा बा लोगोफोर निरामिस बा बुरखाय दोनहरबायलै जोंहा आलासियाथ' आरो एख' जाया नालाय निरामिस मानसि जों आरो एसे खस्थ' मोनबाय आरो बुरखाय दोनहरनो दा जाखांनानै एसे नै मेल सावरायबाय दं बिदा बिनानाव ओमफ्राय खबरफोरा माबोरै हो इस नोंसो मिथिगौ मा गुमै खबरखौ बिदिनोसै मा खालामनो आरो मा खालामनो आरो जाखायो लांलांखायो बाथ्रायानो ना मानो मायबाफोर दुखु दं नामा गुमै फोरमायनानै दङलै आरो दा नोंथांमोना सिनायगोना सिनायाखै होननानै मानसिनि महरखौ होननानै सिनायगोना सिनायाखै दिनै आलासियानो फैबाय बिनानाव न'आव बिराद खुसि जेनेबा आं जेरै जायो बिदिनो खुसि जाखायो नङा होमबा बिनानावदो आरो बैनादोसो बिराद माने अखान्थि मोननाय बायदि मोनदां एसे जायाबो लोङाबो मा होनानै गोजोन होनो दा जायोमोनबो मानसिया बै टाइमनिफ्राय जाला 10 मा जालांबाय बेदर फिसा गाननाय मिथिगोना दाउ मैनाया गारना थांबानो खि दुखु जानांगो दावराय फैगोन दावराय बुंबायानो दं आङो लाइफआव स्ट्रं जानांगौ मानसिया स्ट्रं थांखांनाय मानसिखौ गोसोखांना लाब गैया थांग्राया थांखागोन मारगा गुमै गोदान लांबारासिगोन ओरै थाबाय बोरै जाबावनो खिजाग्रा मोसौआ खिजाखायो बेखौ गोसोखांना लाब गैया माने बिखायाव दुखु लानानै इयो 10 मा दं 10 मा जाबाय दुखुआनो जोबनो थाङा माने सेसलै जा बिनानाव दिनै बिरादनो जावला जोब्बाय आङो बिदाबाबो मा बुंबावनो आरो दे जागोन दे ओमफ्राय गुमैया दा मा सानबाय दं ओरैनो मा खालामबाय दं एखौ भाबिया फाग्ला जाबाय नामा फाग्ला जानायखौ साननाङालै नोङो इमान लोगोफोर आंनि इउटुब चेनेलखौ माने आदायानो फार्स्टनिफ्रायनो माबाना होखादोंमोन ना फार्स्ट सालायबोनायनिफ्रायनो माने माबा मोनसे प्रब्लेम जायोबाबो माबा मोनसे बानायनो गोनांबाबो आदायानो सब बानायजोबो बेजोंथ' मिथिखाया जोंहाथ' अफायाबो एसे रोंगौ आरो थेवबाबो बांद्राय रोङा ओमफ्राय जिखिनि रोङो माने लोगोफोराबो सोंहरबाय थायो इउटुब चेनेलखौ माबोरै खुलिनांगौ माबोरै सालायलांनांगौ बेफोरनि बागै इयो माने एसेबाबो नलेज दं आरो ओमफ्राय गोबाङानो सोंहरो ओमफ्राय आंनाव सोंहरबालाय बहा मिथिदों आं मिथियानो ओमफ्राय आङो आदानो गिफ्ट हरनो सानदों मोनसे गिदिरथार माबायदि गिफ्ट जाखोनो एसे सानसनो मोनलायाखैलै एकदमबारे खुसियानोमोन खुसियालाय नङा होमबा सिगांबो खोन्थाजायाखै नालाय आदानाव इउटुब चेनेल दंखायो ओमफ्राय इउटुब चेनेलाव एसेबां माने ग्र' जायाखै आरो माने मा होनबावगोन दा नों आंनो एसे हेल्पबो होबाय थायो ओंखायनो दा आं नोंनो आंनि सेकेन्ड चेनेल गांगाथफा इउटुब चेनेलखौ नोंनो हरनोसै मानो हरनो नागिरदों मिथिबाय नोङो एकदमबारे दाथ' आं खिथानोसै लोगोफोर हिन्जाव गारजादो हिन्जाव गोबाङानो मिथिखाबाय नालाय सिगां जाय नायदो माने जोंहा बाजैया आदाखौ गारनानै थांदो आरो ओमफ्राय बै समनिफ्रायनो माने दङ आरो केटा मेटा इदिनो जिबन मोनसेखौ हाजिरा हुजिरा मावनानैबाबो गथ' खासेखौ लानानै थांनानै दं जिबनाव जेला थांना थासान्दि बेबायदिनो मावना जालांनांसिगोन अब्लाबो माने बिनि गोसोआव आं बिराद दुखु थानाय बायदि नुयो आरो जिमान मावदोबाबो जादोबाबो लोंदोबाबो माने बिनि मेगनाव आङो मोखाङाव माने खुसि नुफेराखै आं बुजियो आरो बिनानाव जानानै ओमफ्राय आं माने इउटुब चेनेलखौ मानि थाखाय हरनो नागिरदों होनोब्ला आं इनोथ' थाखा फैसा होनानैबो इखौ आं गोजोन होनो हाया जायनि थाखाय आङो जाहाथे इउटुबाव माबा मोनसे फोरमायनानै माबा मोनसे दिन्थिनानै गाव गोजोन बायो खोमा इखौनो भाबिनानै आं इउटुबखौ हरनो नागिरदों आरो गाव सालायनानै लाहैथोसै आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि नायगिरि लोगो मोना आदाखौ माने सापर्ट खालामहैबानो जाबाय अलरेडिथ' आंनि लोगोफोरा गांगाथफा इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामखादो ओमफ्राय दा आदाया लांसिगोन आरो बेखौ ओमफ्राय आदाखौबो नायहैबाय थाबानो जाबाय आरो गुमै बिनानावथ' बिराद साफा बुजायबाय नोंगो र' ओमफ्राय दा नोंसो मा साननानै दं गोसोआव आंथ' गासैबो मोजां सानखायो जेनेबा
जिउआव गासैबो जौगालायनांगो बेफोरबायदिनो जौगानायाथ' जेनेबा अनलायनायनि गेजेरजों जायो जेनेबा बिनानावा जेरै आंनो दिनै अननानै जिखिनि बुंबाय बुजायबाय बिदिनो नोंथांमोनाबो आंखौ बुजायनो नाजादो आरो दाथ' नै बिनानावा इउटुब चेनेलखौ माने हरबायनो जेनेबा गासैनिबो गेजेराव मा सानो मा मावो मा रोंगो शेयार खालामलायनो नोंथांमोनाबो आंनो अननाय होदो फुल अननाय होदो आंबो नोंथांमोननो हानायमानि जेनेबा गुवार गोसो लानानै होलांबाय थानो नाजागोन बेखिनिखौनो नोंथांमोननि सेराव आर'ज खालामनाय थाबाय आरो गुमैयाबो गोसोआव लानाय बाथ्राफोरखौ सोरनोबा जुदि फोरमायनो हायाखैबाथाय ससियेल मिडियायाव जोंनि लोगोफोरनो फोरमायनानै ससियेल मिडियानि मानसिफोरजों एसे शेयार खालामलायदो हिनजावा खासे गारना थांबाबो हाजार अननाय मोनगोन नों हाजार दायो हाजार अननाया जागोन नोंथांमोननि सायावसो आरोखि नोंथांमोना जेराव थाङियावनो फंबाय बिनानावमोनबाबो बिदा फंबायबाबो माने गासैबो आरोना आदै मादैबाबो गासैबो गावनि सानना अननाय होबानो जाबाय बेबायदिनो फेमिलि गैयाबाबो फेमिलि बायदि मोनलायगोन फेमिलि बायदि मोनगोन आरोखि आङो डिसक्रिपसनाव होनानै होबाय लोगोफोर नोंथांमोना थांनानै बयबो आदाखौ नायहैदो आरो नायनायजों लोगोसे बेफोरबायदिनो आंनि माबाफोर जेनेबा मोजां जानायनि लामायाव जेनेबा आं मा मा मावनांगौ बेफोरनिबो हायोबा आंखौ बुजायहरदो मोजां जानायनि लामाया लाखायो मोजां जानायनि लामाया गुमै मोजां जानायनि लामाया इनोसै हिनजाव लाबनांसिगो बिदिब्ला आङो थांसै दा लोगोफोर भिडिअ इखिनियावनो जोब्बाय दा आलासिखौ एसे ससे दोनना फैनोसै थरायनायाबो एसे खामानि मावनोसै मोनानि ओंखाम ओंख्रि संलायनायनि जालायनोसै दे होमबा इनोसै